दिनै रुपुय दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि टार्म मिटिं कनफारेन्सआ धुङालागा एलपि स्कुलनि गेलेग्रा फोथाराव जानो थांगासिनो दङ। 22-23 डिसेम्बराव जागोन। दा दिनै बेवहाय बे कनफारेन्सखौ आसिला लानानै जे लाइखुन्था गायसननाय हाबाफारि, दा बे लाइखुन्था गायसननाय हाबाफारियाव जोंहा लकेल MCLA बिथां दंमोन, किन्तु काउन्सिलाव माने एसेम्बलि जगोन जिहेतु ओंखायनो बिथाङा थानो हायाखिसै। दा ओंखायनो जे दुलाराय बर' फरायसा आफाद रुपुय दखरा आफादनिफ्राय आंखौ हांख्रायनाय लेखा आं दिनै बेवहाय नुजाथिफैनानै आं दिनैनि बे हाबाफारिखौ आं मावफुंबाय। नोंथांमोन बे ओनसोलाव जितु माखासे लाइमोनफोरा जितु लिरनाय आरो माखासे खन्थाइ रायथाइ लिरग्रा दं होननानैबो जों खोनाबोबाय थादों। दा बे बिथिंखौ लानानै मा बुंनो सानो? बे बेलायाव दुलाराय बर' फरायसा आफाद दखरानिफ्राय रुपुय दखरानिफ्राय जे गांसे लाइसि दिहुननायनि लाहार फाहार खालामगासिनो दङ। जे गोदान गोदान लिरगिरि माने बिथांमोना जाहाथे गावबा गावखौनो निजे सिनायथि होनो हायो, बेनि थाखाय लाइसि दिहुननायनि लाहार फाहार खालामदों आरो बेवहाय लाइसिखौ दिहुननाय जागोन आरोखि। हाबाफारि बायदि मा मा लानाय जागोन? हाबाफारि बायदि दङ जे खेला धुला दङ आरो कम्पिटिसन दङ, डेन्स बायदिसिना मेथाइ भलिबलनिबो थागोन। बिदि बिभिन्न आइटेमसआनो थागोन आरोखि। आगे पिसे जेरै खुंबोदों बेबायदिनो जागोन आरोखि। गिबियावनो रायजो बड'लेण्ड खौरां नायग्रा साफ्रोमखौबो बरायग्रोनानै लादों। नोंगौ, नैबे समाव आं दङ बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय रुपहि हालामनि बे धुङालागा गामियाव रुपहि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुमा खुंफुंनो लादों। दिनै बिथांमोना लाइखुन्थिया गायसननाय हाबाफारि मावफुंदों। बे लाइखुन्थिया गायसननाय हाबाफारियावनो आलासि महरै बाहागो लायो सेकेन्डारिनि लोगो फोरोंगिरि फनिधर बसुमतारी बिथाङा बाहागो लानानै बे हाबाफारिखौ मावफुंनानै होलाङो। बे समाव आं रुपहि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथांनिफ्राय आं माखासे मानि बाथ्राखौ मिथिना लानो नाजागोन। गिबियावनो नों बरायग्रोनानै लाबाय। दिनै जे लाइखुन्थिया गायसननाय हाबाफारि, बेनि सोमोन्दै मा बुंगोन? गिबियावनो रायजिं बड'लेण्ड चेनेलनिसिम रुपहि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गोजोननायजों लोगोसे गाहाम हामलायनाय जासिनाय थाबाय। रुपहि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि 34थि बोसोरसालिया जथुमा, बे जोंहा फैगौ डिसेम्बर दाननि 22-23 खालाराव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंजानो थांगासिनो दङ। दा जा गिबि हाबाफारि हिसाबै दिनै लाइखुन्थिया गायसननाय हाबाफारि बेयो जानानै थांबाय। जा लाइखुन्थिया गायसनगिरि हिसाबै, आलासि हिसाबै जोंहा हांख्रायनाय बायदि नुजाथिफैनानै मावफुंना होफैदों सालबारि जौसिन गेजेरारि फरायसालिनि लोगो फोरोंगिरि उनाव गेदेर फनिधर बसुमतारी सारआ हांख्रायनाय बायदि नुजाथिफैनानै जोंनि बे लाइखुन्थिया गायसननाय हाबाफारिखौ मावफुंना होहैबाय। बेनि थाखाय सारनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। लोगोसेनो जोंनि बे खुंफुं आफादनि बानजाय आफादा रायजो राजाखौ लानानै दिनैनिफ्राय जा माखासे हाबाफारि दङ बेखौ मावजेननो लाबाय। दा स्रां स्रिं खालामनाय, लोगोसे स्टेज पेन्डेलनि थाखाय माखासे खामानि थायो, बेखौ जा दिनै रिसेपसन कमिटिया बेफोर हाबाफोरखौ मावफुंलांबाय थासिगोन आरो फारि फारि। मा मा थारिखआव खुंफुंनाय जागोन बेखौ? खालारा जोंहा डिसेम्बर दाननि 22 आरो 23 खालाराव बे जागोन। बायदिसिना हाबाफारि जेरै बेहाय भलिबल गेलेनाय थागोन, जा माराथन रेस थागोन, बायदिसिना लिटारेरि कम्पिटिसनबो थागोन। थिग बिदिनो गेवलां मेल थागोन। गेवलां मेलनि गाहाय आलासि हिसाबै जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि सारआ जोंनि बे गेवलां मेलाव गाहाय आलासि हिसाबै नुजाथिफैगोन। दा बेखायनो आसा खालामो जोंनि दिनै बे हाबाफारियाव गेवलां मेल लोगोसे बोसोरसालि जथुम्मानि 34थि बोसोरसालि जथुम्मानि मोनफ्रोमबो हाबाफारियाव गासै रायजो राजाफोरानो जाहाथे ग्रोम ग्रोमै नुजाथिफैनानै जोंनि हाबाफारिखौ जाफुंसार होफैगोन आरो मोनफ्रोमबो हाबाफारियाव बाहागो लाफैगोन। आरो भलिबल बादायगिरि आरो खारनाय माराथन रेस बेफोरावबो लिटारेरि कम्पिटिसन बायदिसिना आयदायावबो जाहाथे फरायसुला फरायसुलिफोरा बाहागो लानानै जोंनि बे हाबाफोरखौ मेहेरगोनां खालामफैयो, बेनि थाखाय आं खावलायहरबाय। आरो जोंनि रुपहि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जा बेन्दोङाव थानाय गामिनि रायजो राजा, गोरों गोरा, मेलेमजिबि, मानगोनां आइ आफा, बिदा फंबाय गासैखौबो जोंनि हाबाफारियाव जाहाथे ग्रोम ग्रोमै फैनानै नुजाथिफैयो, बाहागो लाफैयो आरो जाफुंसारनायाव मदद होफैयो, बेनि थाखाय रुपहि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गुरै खावलायहरनाय थाबाय। साननैनि हाबाफारि बायदि नोंथांमोना हारिमु दिन्थिफुंनायबो लानाय जादों नामा? जोंहा बे हाबाफारियाव हारिमु दिन्थिफुंनाया
थागोन कालचार नाइटआ थागोन कालचार नाइट प्रग्राम थागोन बेवहाय सोरखौबाफोर मेथाइ रोजाबगिरि बा मोसाखावरि हिसाबै लिंहरनाय जादों नामा जों बेवहाय बांद्राय ग्रोम ग्रोमै बे हाबा कालचार नाइटखौ खुंनो सानाखै जोंनि लकेल आर्टिस्टफोरखौनो लानानै जोङो जेसेबां ग्रोम ग्रोमै हायो बेखौ जोङो खुंफुंनो सानदों नंगौ नैबे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि रुपहिनि आफादगिरि बिथाङा जोंनो खौरांनि गेजेरजों माखासे मानि बाथ्राखौ मिथिबाय आरो नैबे थुङालागा गामिनि माखासे रायजो राजाफोरा जेन बेखौ खुंफुंनायाव मदद होनायनि गेजेरजों माखासे लोब लोब हाबाफारिबो मावनायखौ जों नुनो मोनबाय थानायखौ जादों बे हाबाफारिया जेन थारैनो मोजाङै मोजां जाफुंसारगोन बेखौ मिजिंथिनानै रायजो बड'लेण्ड खौराङाव फोसावनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों फोरमायफिननो गोनां खौराङा बेखिनियानो गोजोन्थों